मा थांखि खालामो बेबायदि खुंनाय जादों। दिनै खैराबारि ब्लक जितु BEO ब्लक एलिमेन्टारि एजुकेशन सिङाव गोलैनाय जेसेबां बर' बिजोंनि फरायसालिफोर दङ बे LP, ME आरो हाई स्कुल बे मोनफ्रोमबो फरायसालिनि फोरोंगिरिफोरखौ लानानै खैराबारिनि नैबे कलेजनि जितु अडिट'रियामाव जोङो मोनसे फोरोंगिरिफोरनिखौ लानानै सावरायमेल जों लानाय जायो। दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्लाया थांनाय मे दानावनो जोङो मोनसे स्पेशल एग्जिकिउटिभ मेल जों लानाय जादोंमोन। बे सोलोंथाइखौनो बिथा खालामनानै आरो बेयाव थांखि लानाय बायदि दिनै जों बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो बेखौ जोङो मोनथाम ब्लक दङ जोंहा उदालगुरियावहाय। बेयो खैराबारि, उदालगुरि आरो माजबाद बे मोनथामबो ब्लकआवहाय जों बेखौ ब्लक वाइजआव जिरायनाय जागोन। खोब पजिटिभ मोनसे जोङो रेसपन्स जोंनि मानगिरिद IAS उदालगुरिनि भबेन देउरि बिथांनिफ्राय जों मोननो हादों आरो लोगोसेनो जोंनि जि फोरोंगिरिफोर बिथांमोननिफ्राय जों पजिटिभ माखासे रेसपन्सफोरखौ जों मोनदों। बयबो जाथियाव जोंनि बिजोङाव जोंनि फरायसालिफोराव जि मोनसे अलखद दिनै मोनफैदों बे अलखदनिफ्राय बारग'नो थाखाय बयबो माने राहा लामाफोरखौ नागिरलायनायखौ जों मोनदांदों। खारन दिनै जों नुबाय जोंनि फरायसालिफोराव स्टुडेन्ट इनरलमेन्टफ्रा खुब खमायलांदों आरो बेजों लोगोसे थांनाय बारनि जितु गुन उत्सबनि रिजाल्ट खुब गाज्रि, जोंनि मेट्रिकनि रिजाल्ट खुब गाज्रि, हाई सेकेन्डारिनि रिजाल्टआ गाज्रि। दा बेफोर मोनथाम जितु जोंनि रिजाल्टफोर गुन उत्सब, मेट्रिक आरो हाई सेकेन्डारि बेखौहाय बोरै जों मोजां खालामनो हायो आरो लोगोसेनो जोंनि इनरलमेन्टखौ बोरै बारायहोनो हायो बेनि बागै खुब गोथौयै दिनै सावरायनाय जादों। आरो बे हिसाबैनो जों आसा खालामदों जोंनि फोरोंगिरिफोरनि जितु डेडिकेसन आरो कमिटमेन्ट मोनसे बिथांमोना लानानै फैबाय थानाय समाव आवगायनो थाखाय बिथांमोना साखाफारा जादों। दा आसा खालामदों फैबाय थानाय समाव जोंनि रिजाल्टआ खुब निस्सय मोजां जागोन, थांनाय समफोरनिख्रुइ साबसिन आरो हामसिन जागोन बेखौ जों मिजिंथिदों। आरो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबैबो जोङो जेसेबां हायो जोंनि फरायसाफोरखौबो लोगो हमनानै जोंनि दिथागिरिफोरजोंबो जों जिरायलायनानै जोंनि जितु फरायनायनि जि मानदण्ड बेखौ जों बारायनो थाखाय जों हाबाफारिफोर लाबाय थानाय जादों आरो फैबाय थानाय समफोरावबो लागोन। आरो बेफोर गासै बाथ्राफोरखौनो जों लानानै दिनै सावरायदों आरो बे लेखायैनो जोंनि फोरोंगिरि फोरनिफ्रायबो जों हेफाजाब मददखौ मोनलांगोनखौ दिनै जों खोथा मोननाय जायो। बे हाबाफारि लानायनि थांखिखौ नोंथाङा जिहेतु नोंथांनि आन्दाराव दैदेननाय रोखोम जादों दा बे हिसाबै फोरोंगिरिफोरखौ मा बिथोन होनायखौ बे नंमारगौ बाथ्राया जों बिखेक भाबे बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद आरो आबोफ लोगोसे बियो गासैखौबो लानानै जों मोनसे स्ट्रेटेजि खालामनाय जादों। आरो प्रथम स्ट्रेटेजि हिसाबै खैराबारि ब्लकआव जेसेबां बर' फोरोंगिरि दं LP, ME, हाई स्कुल, हायार सेकेन्डारि गासैखौबो जों लिंहरनाय जादों आरो जों माने ब्लकनि किसुमान समस्याफोर रायलायनाय जादों। सिंगल टिचारनि समस्या, BC टिचार एपइन्टमेन्टनि समस्या, गुन उत्सब रिजाल्टनि समस्या आरो माने स्टुडेन्ट एनरलमेन्ट खमायलांनायनि समस्या गासैखौबो जों रायलायनाय जादों। आरो जों मोनसे स्टेप लानाय जादों जेरै जोङो बर' फरायसानि अनजिमा खमायलांदों बेयाव जोङो अर्गेनाइज खालामनानै फरायसानि अनजिमाखौ बांहोनांगोन आरो फैनाय बोसोर गुन उत्सब रिजाल्टखौ मोजां खालामनांगोन, लोगोसे मेट्रिकनि रिजाल्टखौ जों मोजां खालामनांगोन। बेखिनि जों स्टेपखौ लानाय जादों आरो फोरोंगिरिफोरखौ जों बिथोन होनाय जादों गाव गावनि SMCखौ लानानै अर्गेनाइज खालाम आरो क्लासरुम ट्रेन्जेकसन मोजां खालाम, क्लासरुमफोरखौ साब सिखोन लाखि आरो फोरोंगिरिफोरा लेसन प्लेन बनायनानै जेन क्लासरुमनि जि ट्रेन्जेकसन लोगोसे जोंहा स्मार्ट क्लास गोबां दङ बेखौ जों मोजां इउटिलाइज खालामो बेखिनिखौ बिथोन होनाय जादों। गतिके फोरोंगिरिफोराबो गाव गावनि समस्याफोरखौ बुंनाय जादों, जोङो समस्याफोरखौ फोजोबनो कारनै किसुमान स्टेप लानाय जादों। इतिमध्य BTCनिफ्राय टिचार एपइन्टमेन्ट होनाय जादों, सेकेन्डारि लेभेलाव गोबां होबाय, एलिमेन्टारि लेभेलावबो होनाय जागोन आरो जेराव BC टिचार माने गैयामोन, जेराव पस्ट ग्रेजुएसन जायाखैमोन इतिमध्य नै दाख्लै माने इन्टारभिउ लानाय जाबाय, सानसे साननैनि भितराव एपइन्टमेन्ट जागोन।
गासै स्कुलावनो BSc टिचारनि अभाबा जोबगोन आरो गोग्गो सोलोंथाइ बा जिहेतु माने गोग्गो सोलोंथाइ होनो नांगौ होननानै जों बुंबाय थायो सानफ्रोमबो बुंनाय जायो नंगौ बे सोलोंथाइया होनायाव फोरोंगिरिया बबेबा लेखि जादों ना बिगोमाफोरा बबेबा नासयदोंमोन ना एक्सुवेलि प्रथम गिबि खामानिया जाबाय मा जोंनाव गोबां फरायसालियावनो माने थोजासे फोरोंगिरि गैया जेरै BSc गैयामोन दानि जाबाय दा जोंहा सिंगल टिचारनि खमाय जादोंमोन बेखौ जों सल्भ खालामनो हायाखै आरो BDC नि इटिमेटिक एपइन्टमेन्ट गोनांमोन हयथ' सब माबा मोनसे सब बेटिकुम जादों जियानो जायामोन प्रथम जाबाय फोरोंगिरिनि समस्या आरो द्वितीय जाबाय जोंहा अभिभाबकफोरनि एसे माने साननायखौ एसे बिथांमोना एसे मोजाङै साननांगोन गतिके जोङो बर' फरायसानि अनजिमा खमायनायनि जाहोना जादों मा जों बर' गामिफोराव गथ' गथायनि अनजिमा खमायलांदों आरो जिहेतु जोंनाव दाबसे जायगायाव बर' गामिया गोबां थाया माने এটা स्केटार जानाय दङ ओंखायनो बर' फरायसालिफोराव फरायसानि अनजिमा एसे खमिदों बेखौ जों बांहोनायनि बेबस्था जों लानो सानदों बांसिन बिथांमोनाव जे बर' मिडियामाव लोगो फोरोंगिरियानो गैया माबा गैया बे खोथाया फैबाय थायो दा जुदि थारैनो BTC सरकारा जुदि फोरोंगिरिफोरखौ थिसनोब्ला होगोमोब्ला माने खालि जाना दङ बे जुदि बुंबायबा इटिमेटिक हाई स्कुलाव फिलआप जाबाय आरो बेनिफ्राय ME स्कुलाव जों BSc टिचारखौ इटिमेटिक फिलआप खालामसिगोन माथो एलिमेन्टारि सेक्सनाव एसेबां बाखि थागोन बेखिनिखौबो जों सल्भ खालामनो नाजागोन नाथायबा फैनाय बोसोरनि गुन'त्सबआव जों रिजाल्टखौ मोजां खालामगोन मेट्रिकनि रिजाल्टखौ मोजां खालामगोन जोंनि मोनसे टारगेट